आंनि फिसाजोआ दाख्लै मंगलबार 17 थारिखनिफ्राय गोमादों। हस्टेलाव थायो। सिनियर सेकेन्डारि स्कुलाव हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायोमोन। ओमफ्राय आङो बेखौ खुलुमबाय। बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मोनसे खौरां रायजोफोर, दुखुनांथाव खौरां। जोङो नुनो मोनदों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गफुर हालामनि नारेंगुरी गामिनि सासे फरायफुबाय थानाय लाइमोन सिख्लाया गोमानानै दङ। खौरांनि गेजेरजों मोनथिनाय बायदिब्ला बे लाइमोन सिख्लाया 17 अक्ट'बर 2023 मायथाइ न'आव फैनो होननानैहाय फैदोंमोन। नाथाय हस्टेलनिफ्राय न'आव फैनाया दिनैसिमबो सफैयाखै होननानै बिनि बिमा बिफाया खौरांनि गेजेरजोंहाय ससियेल मिडियायावहाय फोरमायनानै होनायखौहाय जोङो नुनो मोनदों। बिफानि मुङा प्रदीप कुमार ब्रह्म, बिमानि मुङा सैत्यश्री ब्रह्म आरो गोमानाय लाइमोन सिख्लानि मुङा सनिया ब्रह्म होननानैहाय मिथिनो मोनदों। दा बिनि बिमा बिफाया फोरमायनाय बायदिब्ला बियो बबेयाव दङ दासिमबो जेबो खौरां गैया आरो दासिमबो बियो न'आव सफैयाखै। दा बे लाइमोन सिख्लाया फरायफुबाय थानाय लाइमोन सिख्लाया बबेयाव दङ, सोरजों थांदों बिनि जेबो फोरमान गैया। मिथिनाय बायदिब्ला बे लाइमोन सिख्लाया भारतीय सेनियर फरायसालियावहाय फरायोमोन दा आरो बेयावनि हस्टेलनिफ्रायनो बियो पारमिसन लानानै न'आव थांनो थाखाय ओंखारबोदोंमोन 17 अक्ट'बरावहाय। नाथाय दासिमबो न'आव गैया। बेनिखायनो गावनि फिसाजोखौहाय न'आव फैफिनजानो थाखाय बिथाङा ससियेल मिडियायावहाय खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय फोरमायनानै होनायखौ जोङो नुनो मोनदों। दा नोंथांमोनाबो जुदि बहाबाफोर बे लाइमोन सिख्लाखौहाय नुदोंब्ला आरो हमनानै मोनोब्ला नोंथांमोना नैबे सावगारियाव होखानाय जे जानबुं नाम्बार बेयावहाय नोंथांमोना कल खालामनानैहाय बिनि बिमा बिफाफोरखौहाय खोन्थाहरनो हागोन। बिमा बिफाया रिकुवेस्ट खालामदों। दा नोंथांमोना खौरांखौहाय आबुङै मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। जों खुलुमबाय। आंनि मुङा मिसेस सैत्यश्री ब्रह्म। आंनि गामिया नारेंगुरी। आंनि फिसाजोआ दाख्लै मंगलबार 17 थारिखनिफ्राय गोमादों। हस्टेलाव थायोमोन आंनि फिसाजोआ। बे सारमोना जोंनो खबर हरालासिनो हस्टेला ज्ञान भारती सेनियर सेकेन्डारि स्कुल, बे स्कुलनि नामा। आंनि फिसाजोआ बे हस्टेलाव थायोमोन। ओमफ्राय जोङो बे फिसाजोआ खोनादों, जोङो उदै सादों होनदोंमोन बे फिसाजोआ। उदै सादों होननानै आंनि फिसाजोआ स्कुलाव थाङाखैनो। ओमफ्राय माबा एप्लिकेसन लिरनानै होदों स्कुलाव। ओमफ्राय जोङो जेबो मोनथिया, जोंनो खबरबो हराखै फिसाजोआ न'आव थांगोन होननानै। ओमफ्राय आंखौ खबर हरदोंमोन बे सारमोना मोनाबिलिनि 5:29 टाइमावसो बे सारमोना आंनो खोन्थाहरनाय जादों बे टाइमखौ, गथ'खौ न'आव सहैना सहैयाखै होननानै। ओमफ्राय आङो न'आवथ' जोंनाव सहैयाखै, गथ'आ सहैयाखै नालाय जोङो हुलुस्थुर जाबाय। फिसाखौ नागिरनांगौ होननानै जोङो ओंखारबोबाय। ओमफ्राय फैनानै सारमोनजों बेयाव स्कुलाव फैबाय, फैनानै रायज्लायफैबाय। माथो माबा बिबथैखौ लांफैदों होननानै बुंदों बे सारमोना। जेनेबा बिबथैयाबोथ' जेबो खबर मोनाखै। बे गथ'आबो जोंनो न'आव थांगोन होननानैबो खबरबो हराखै। जोङो जेबो मोनथिया। जाहाथे जोङो बे गथ'खौ नांथारगौ। जोंनो दिनैनि समावनो बे स्कुलनि जानानै जोङो मैया बे थानायावनो जों केसखौ होफैनाय जादों। जोंनो बे फिसाखौ दिनैनि दिनावनो जोंनो नांथारगौ। बे फिसाखौ जोंनो दिरुनना होथारनांगोन, नङाबा जोङो गिदिरनिफ्राय गिदिरसिनावसो लांनाय जागोन जोङो केसखौ। मोजां मोननाया दंमोन दंनायालाय, होमबाबो जों बे मोजां मोननायनावबो सोंनाय फिननाय खालामखाबाय मैयानो। न'आवनो दङ बे गथ'आबो, एगजाम जागासिनो दं होननाय बुंदों। मैयासो बिफाजोंबो जों बेयाव लेंहरलायनानै रायज्लायखांबाय। थानाया जोंथ' जेनेबा होखाबाय नालाय, ओमफ्राय बिसोरो दा नायगासिनो दं होनदों आरो इनकुवारि खालामगासिनो दङ।
जेबो जों फिसानि थाखाय खबर मोनाखै जेबो। आंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। आङो नारेंगुरि गामिनि, आंनि मुङा श्री प्रदीप कुमार ब्रह्म। आंनि फिसाजोआ गफुर टाउनावनो थानाय गियान भारती सिनियर सेकेन्डारि स्कुलाव हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायोमोन। ओमफ्राय आङो बेखौ हस्टेलावनो लाखिदोंमोन। ओमफ्राय दा फरायै फरायै दा 6 मास फार्स्ट इयाराव हाबबायमोन जेनेबा। ओमफ्राय नै दाख्लैबावै 17 थारिख बेलासिनि 2:30 बियो हस्टेलनिफ्राय न'खरनि मानसि लांनो फैदों होननानै बियो माबानिफ्राय हस्टेलनिफ्राय बियो ओंखारनाय पारमिसन लानानै ओंखारदों। ओमफ्राय दा बे पारमिसन लानायाव हस्टेलनि दिथागिरिफ्रा एबा प्रिन्सिपाल बा बिसिनि हस्टेल वार्डेनफ्रा जोंनो जेबो मोनसे खबर हराखै बिसोरो। दा बिना माबायाव बिसोरो माने हगारदों। दा ओमफ्राय आंनि फिसाजोआ मबाइला सुइच अफ, लोगोसे माने न'आवबो थाङाखै। ओमफ्राय दिनैसिम जेबो खबर मोनाखै। बिनि थाखाय आंहा बिराद बिखा गावदों। जायखिजाया पुलिसावबो होनाय जादों। दा माने आंनि फिसाजोनि केसा रेजिस्टार जानायखौ आं मिथिदों। ओमफ्राय दा जिखुनु खेथ्रयै माने आंनो दा फिसाजोखौ नांफिनगौ। ओमफ्राय लोगोसे आं दा खावलायो गथे बर' फिसाफोरखौबो सोरबाफोर अबेबाफोर नुसनबायोबा जाहाथे आंनि फिसाजोखौ थाब खबर हरो। बे समाव हस्टेल सामलायगिरिफोरखौ गोरोन्थि मावनायखौ नुदों। दा हस्टेल सामलायगिरिफोरनि सायाव माबाफोर राहा लादों नामा? आं हस्टेल सामलायग्राफोरखौ गोबां माने गोरोन्थिखौ मोनदों। मानो होनना बुङोबा बिसोरो जिबायदि एग्रिमेन्टआव लिरनाय दंमोन, बे एग्रिमेन्टआ ओरैबायदि लिरनायमोन दे जाहाथे बेयाव फिसाजोखौ माबा मोनसे उसुबिदायाव लांफैनो थाखाय 3 मानसिनि बिसोरो साइन लादों। साइना जाहैबाय गिबियावनो आं बिफा हिसाबै, ओमफ्राय नैथियाव बिमा हिसाबै, ओमफ्राय थामथियाव आंनि फंबाय सासे जितेन मोसाहारि दङ। बे 3आल' फिसाजोखौ लांफैनो हागोन, बेबायदि एग्रिमेन्ट दङ। ओमफ्राय दा बिसोरो बे एग्रिमेन्टखौ मावफुङालासिनो फिसाजोखौ बिसोरो मोखां नुवालासिनो जिखुनु हगारदों बिसोरो। दा बे समाव हस्टेल सामलायगिरिफोरनि सायाव मा राहा लादों, माबाफोर एक्सन लादों नामा? दा आङो डाइरेक्ट बिनि थाखायनो दा हस्टेलखौ थानायाव माने FIR होनाय जादों। स' रायजोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे बे फरायफुनाय लाइमोन सिख्लाखौ थाबैनो मोननो हानाय बायदि। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामो दाबाव। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।